हेल' गाइस वेलकाम बेक आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय डेकापामाव थांनो ओंखारबोदो आरोना डेकापाम थांनो माने डेकापाम सोरबा सोरबाथ' मिथिनाय नङा जोंनि हम टाउना डेकापाम आरोना बेनिखायनो खोन्थाना होबाय जा थांनो नागिरदों मा खालामनो थांनो नागिरदों होनबाथाय मोनसे सारप्राइज दं दिनै मानो होनबा मबाइल लायनो थांनो ओंखारदों आरोना मबाइल गोदान नोंथांमोननि सिगाङावथ' आं बुंबाय थाखादोंमोन ना मबाइल गोदान लानोसै होननानै ओमफ्राय दा बे मबाइलखौ आं लानो नागिरनाया बे आंनि नङा आरोना बे लायनो मबाइल गोदान बेनि थाखाय बेनो ओरैनो नर्मेल सलायनो आन्था ओरैनो मबाइल मोनसे बायनानै होनोसै आरोना मबाइल मोनगोन होननानै बिराद खुसि जासोदों आरोना इयो न'आवबो थांखासिगोन नालाय गाबोन बेनि थाखायनो मा मबाइल लानाय जायो बेखौ जा दखानाव थांनानै नायनोसै मबाइल माने बिदि ल' बाजेटआव मोजां कुवालिटिनि केमेरा बाथायथ' सामसुंआनो मोजां जायो सामसुंखौ नायनोसै सामसुं लानाय जायोना बा बेलेग मबाइल लानाय जायो बेखौ दखानाव थांनासो मिथिनोसै माखौ फसायो फसायबाबोथ' दामिनिखौ मोननाय नङा दाम खमिनिसो मोनगोन आरो बिथिं आरो 4 लाइननि लामायाबो जां जागासिनो आरोना जाथ'गोन बोसोरनै बोसोरथामसो नांबावगोन खोमा थाबायनासो फैदो आरोना मानो होनबाथाय खाथि जायो 1 किल'मिटारबो जाया नालाय आधा किल'मिटार बेसिमसोल' जागोन आरोना बेनि थाखायनो थाबायना फैदो माने गारि भारा लस खालामनो 20 थाखा गाहाम 40 थाखा थांगोन बिथिं ओइ नुहुरनायानो आरोना नै बेनो ओमफ्राय जोंना न'नि लामाया हाबनाय नै दंफां गिदिर नुनायानो बेनिफ्राय बिथिं नुहुरखायो नालाय माने स्निखौलाय गारिया बारा गाखोना फैनो आरो टमटमबो बारा खाराना जोंनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर बयबो मागोआ माबोरै थांखो मबाइल मोनाखै दाबो ओंखायनो गाबगासिनो मानसिया लायनो फैनायानो आबौलानि मैगं बारियावसो हाबफैबाय आरोना माने बेफोरबायदि जोगोनार नुफेराखैमोन दे आं नै ओमफ्राय माने मानलाया आरोना इयो आब' मानलाखाया माने लाइ दंफांफोर बायदिसो नुहुरदोंमोन आं गोजाननिफ्राय माने दै ओमफ्राय आं जाना नायनो दिनै फार्स्ट टाइम माने दिनै जाना नायनोसै माने दै इथिं गोदो थाइसोदों इखौ लानो थांसै नै जाना नायनि माबोरै लाफा बागानबो दंसै आरोना आब' लानाव नै फुरा फोनाथ' जानो रोंखाया नालाय मालायनिसो मैगं होयो माने दै बथार जाबायमोन हाबफैयो आब' लानाव इथिं माने ओमफ्राय अबेनिफ्राय सफैदों होनना सानलायलांदों आरोना हाबफेरा मानिफ्राय दिनै माने फैदों होनना सानलायलांदों माने आब'आ बुंदोंमोन आरो फैफेरानो माबोरैथो फैगोन होननानै बुंदों माने गाबगासिनो नै मबाइल मोनैखाय माने मबाइलखौ इयो मोनसे फसायदिया माने दैयो ओमफ्राय बेनि थाखायनो आरो बेलेग मोनसे दखानाव नायनोसै दा आब' लानाव साहा लोंखांनायनि उनाव आब'निफ्राय जोगोनार थाइसे लानो थांसै जोगोनार खागासिनो आब'आ नै मबाइल मोननायखाय बिराद मिनिदों आरोना इयो नायनि मानसिखौ नायनि मा मबाइल लावलाय नै बेखौनो लाना होबाय आरोना सेमसुं मबाइल लाना होबाय बेनो मा दामल' जागासिनो दाम खमनि लाना होबाय बिराद दाम गोलैदों आरोना बेनो 16,000 गाहाम लादो आरो 6 GB रेमल'आनो नायनोलाय मोजां आरोना दांनोबो नै स्मुथ मोनदो होमबाबो माने मेगन नायलायनाय आंनि मबाइल बायनाय फैसाखौ माला हरफिनगोन ओमफ्राय आंनि मबाइल बायनाय फैसाखौ इयो हरफिननांगोन आरोना नङाबा मबाइल न'आव थांनानै लायफिनगोन आरो ना मोजां मोनबा मोनाबाबो नों दा लाबाय नालाय फैसा गारनो होफिनखानांगोन आंथ' मिथिया आं फैसाखौ नायफिनखागोन आङो लोगोफोर मबाइला बेनो आरोना सामसुं A14 6 GB रेम ओमफ्राय 120 GB रम इमान दाम लायो मबाइलानो टेक्लाख्ला नै आइफन बायदिसो दांनो लोगोफोर नै दा मबाइल गोदानजों भिडिअ बानायना नायदो आरोना माबोरै जायो नै मबाइलनि बाख्लाखौ खिथिगोन आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव र' 1 सेकेन्ड नै बेनोमोन आरोना मबाइल बाख्लाया सामसुं A14 आरोना 5G आरो बेनो आरो मबाइला ओमफ्राय गासिबो स्लिपफोरा सिङाव दंजोबो माबा नायनोसै नै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय केमेराखौ टेस्ट खालामनायनि केमेराखौ बारा टेस्ट खालामनाय जादों आरोना मैया एसे मबाइल लानायावनो मोनाखाबाय नालाय 7थासोआनो जाखाबाय बेनिखायनो टेस्ट खालामनाय जादिया दानाबा आंनि नैबे गोदान मबाइलदो ओमफ्राय आंनि मबाइलदो ट्राइ खालामना नायनोसै आरोना मा मोनसेया केमेराया कुवालिटिया मोजांसिन आरोना दानाबा मोननै केमेराखौबो माबाबाय आरोना अन खालामबाय नोंथांमोना नायनो हागोन मा मोनसेया केमेराया मावो मा मोनसेया केमेराया मावा नै मा मोनसेनि कुवालिटिया मोजां दाना थाबायना नायनोसै माबोरै मावो ना मावा आंथ' केमेराखौ माबानिसाय नै रियेलमिनिसाय नै सामसुंखौ मोजांसिन मोनबाय आरोना मानो होनबाथाय सामसुंनि केमेरा कुवालिटिफ्रा एसे मोजां जाखायो बारु बेखौथ' मिथिगौ कालारफोर लानायावबो गासिबो मोजां जायो सामसुंना आरो मिथिखायो जेनेबा एसे दामिफोरनिसिन लाबाथाय आरो एसे मोजांसिन नुगौमोन आरोना सामसुंफोरा आरो एसे दामिफोरना मोजांसिन जायो केमेराफोराबो बेनो आरोना जेनेबा सामसुं आरो
आइफननि गेजेराव मोननै चुज खालामनो गोनां आइफना मोजांसिन जायो आरोना ओमफ्राय खिन्थु एन्ड्रइड हिसाबै जेनेबा सामसुंआ मोजांसिन जायो जेनेबा भिडिअ ट्रान्सफार खालामनो थाखाय फाइल ट्रान्सफार खालामनो थाखाय सामसुंआ मोजांसिन जायो ओमफ्राय बिथिं आरो आइफन लाबाथाय आइफनाथ' जानला मानला एन्ड्रइडफोराव हाया नालाय ना ट्रान्सफार खालामनो बेनि थाखायनो आइफन लाबाथाय एसे प्रब्लेम जायो आरो खिन्थु केमेरा कुवालिटिखौ बुंनो गोनांबाथाय सामसुंआबो मोजां ओमफ्राय आरो बुंनो गोनांबा आइफनाबो मोजां आरोना टेस्टफोरखौथ' नायखांबाय नालाय नै दा मा फिथा सावलायनो नागिरबाय आरोना फिथा जालायनांगौ फुंबा मर्निं बे जाहैबाय गुन्द्रुक आरोना बियो मुला गोरान फोराननाय आरो मोनसे माबाया थानायबा बिराद मोजांसिन जागौमोन आरोना वाइड एंगल थानायबा ओमफ्राय वाइड एंगल थानायखौ नागिरनानै मोनदिया आरोना ओमफ्राय स्टकआव गैयामोन बेनि थाखायनो माने लानाय जादिया नामब्रबबो जाबाय नालाय ओमफ्राय जुदि साननैसो नेबावनायबाथाय मोनगौमोन खिन्थु आरो नामब्रबबो जाबाय नालाय बेनि थाखायनो स्टकआव गैया नालाय नेनानै लादिया आरो बा जुमखौबो होना नायनोसै जुमा बिराद गावो माथो जुम गैया 10x जुम दं आरोना जुम बारा गैया नोंथ' मबाइल मोनखाबाय नालाय नों मबाइल मोनखाबाय नालाय दिनै न'आव थांनांसिगोन नोङो जानि न'आव जायगा गैला आरोना आंना एबा न'आव थांबानो जाबाय लादु मोनसेल'सो दंमोन आं जाबाय मेथाइ मेरिगल्डखौनो जायो नि मोजां आरोना ओमफ्राय खाथिनिफ्राय जेनेबा भिडिअखौ लाबाथाय माबा सिनेमेटिक शट बायदि जायो आरोना उनथिं ब्लार जायो नै खाथिनिफ्राय लाबाथाय उनथिंनिफ्राय ब्लार जाजोबो आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि भइसखौ माबोरै खोनादोंथाय भइसखौथ' खोनानायाव आंनि रियेलमि फननिफ्राय माने बेनि भइसखौ आङो क्वालिटिखौ मोजांसिन मोनदों आरोना एसे गावस्रायाखैबो माथोआ बेफोरना मागा जोबलांजोब्बाय आरोना खिन्थु जाना दाबो जोबाखै खावलायाथ' अबस्था गैला मोख्रानिसो जालांबाय मालायफोरना मागो जोबलांजोब्बाय आरोना जाना दाबो खिन्थु मागो जोबाखै जाना जाबायानो थागोन माने आंथ' मोनबानो जायो सिन्था गैया आंना मोनबानो जागोन आरो आंना बेफोरबायदि दे थाब थाबनो सावदो फिथाफ्रा ओइ सिथाबजोब्बायसो माथो दुस खुदै गलांबाय आं जानोसै दे जानो थाखाय सावलायनांगोन नामा दा हौवा मानसिया फिथा सावो नामा जानोखौलाय बोरै हौवा मानसियालाय कब कब जायो बुरबाक न'नि खामानि मावनायफ्रा हिनजाव मानसिनि खामानिखा ओमफ्राय जों खामायनानै होनाया जों हौवा मानसिनि खामानि थाब थाबनो जानोसै माथो गामलायानो फ्रावलायदों बेखौ अरनानै नोंना लहा बायदि गोरा जासिगोन आयु होनबा लोगोफोर आंथ' बे मबाइलखौ बायबाय नालाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसोल' खोथा बुंना होनोसै आरोना बे मबाइलनि सोमोन्दै केमेरायाथ' इमान खास नङा केमेराया एसे मोजाङानो होमबाबो जुदि मोजां क्वालिटिनि केमेरा लानो गोसो नोंथांमोना जुदि एसे मोजां क्वालिटिनि केमेरा मबाइल लानो गोसो अब्ला नोंथांमोना एसे आरो थाइनैसो जमा खालामदेरनानै एसे मोजां मबाइलखौ ला आरोना बेखौबो आं गाज्रि होनना बुंनो थाङाखै मोजाङानो होमबाबो मोननैसो माबाया खम आरोना इयो जेनेबा वाइड एंगोल गैया ओमफ्राय इथिं केमेरानि मेगा पिक्साराबो एसे खम आरोना बेनिखायनो जुदि इसिनि बाजेटाव लानो गोसोबा बेयो मोजाङानो ओमफ्राय जुदि एसे मोजां क्वालिटिनि लानो गोसोबाथाय एसे आरो थाइनैसो जमा खालामदेरबावदो ओमफ्राय बेनि उनाव मोजां क्वालिटिनि मबाइल लाबानो जाबाय बिदि नङासै आं नोंथांमोनखौ माने मबाइल लानाङाथों बुंदो बेफोरबायदि नङा आङो मबाइलखौ ला खिन्थु मोजां मबाइल ला इसिनि बाजेटाव आरो मोजां मबाइल मोनबाव माने आङो मानि थाखाय लादों होनबाथाय स्टकआव गैयाना स्टकआव गैयिनि थाखायनो आङो माने बे मबाइलखौ बेलेगखौ लानो हादिया माने ओमफ्राय स्टकआव गैया नालाय नामब्रबबो जाबाय नालाय आङो बे मबाइलखौनो बायनानै लानानै फैबाय आरो ओमफ्रायथ' मिथिखायो नोंथांमोना सोरबा सासेया जुदि मोजां मबाइल बायनो गोसो जायो अब्ला वाइड एंगोलखौ नांगौ जायो मानो होनबा सासे इउटुबार सासे ब्लगारा वाइड एंगोल थाबाथाय मोजां मोनो मानो होनबा उनथिंनि गासैबो जेसेबां बेकग्राउन्ड दंना बेफोरखौ केपचार जेनेबा लानो हायो नालाय ना आरो 360बो लानो हायो नालाय जेनेबा वाइड एंगोल थाबाथाय बेनिखायनो माने मोजां जायो आरोना वाइड एंगोल थानाया ब्लगारफोरनो भिडिअ बेस्ट क्वालिटि होनो गोसोबाथाय आरो बेस्ट क्वालिटिनि मबाइल जानांगोन बेनि थाखाय आरो वाइड एंगोल थाबाथाय माने बांसिन मोजां जायो आरोना बेखौनो आरोना नोंथांमोना जुदि सोरबा गोदान इउटुबार आरो ब्लगार बा सोरबा इउटुबार ब्लगार जानो लुगैदो अब्ला नोंथांमोना वाइड एंगोल थानाय मोजां मोनसे मबाइल लाबानो जाबाय आरोना आन्डार 20,000 वाइड एंगोल थानाय मबाइल बिराद मोनो नोंथांमोना बेफोरखौ बाय खालामबानो जाबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाथ'ला भिडिअखौ आं बेसिमाव दोनथ'सै नोंथांमोनजों बाय बाय